मोसानो ओंखारबाय जोंहाबो लोगोफोर नै मोनाबिलि नै रंजा होनथारबाय मालाय फैदा लाजोबथारनोसै आं लोगोफोरखौ देखायजोबसैना यूट्यूब में जाएगा ये यूट्यूब में आ जाओ मोसागासिनो नै बबेबा मोनसे ग्रुपआ फैदा बैसागु रंजा जहाय लोगोफोर जोंहा बोसोर गोदाननि दुखु दाहाफोरखौ बावगारनानै बिजनि नोगोरनि बर' समाजनि बैसागो फोरबो फालिनायाव बान्दो फोथाराव दान्दिसे मोसाहैदिनि फैदो लोगोफोर थाबैनो फैदो
आंनि ग्रुपआ जोंहा प्रेक्टिसा खम जादों बेखायनो बारा मोजां जायासै लोगोफोर फैसि गाबोन फैसि बैसागु सफैबाय